बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 फेब्रुवारि 2020 सनिबार खालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिना लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ, नाथाय बांद्राय रागा जोङोब्ला खहा जागोन। गुबुनजों बाङाय बुङोब्ला दिनैनि साना मोजाङै बाबेनलांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। बिसि-फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मोजां मान सनमान मोनगोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियावबो जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोद मोजां। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा होनजायो। गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान बांगोन। दिनै नोंनि गुबै लोगोखौ सिनायनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव एना-एनि फैनो हागौ। सेंग्रा-सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गुबुना नोंखौ लोगो हमनो नाजागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाबजों मावनो गोनां खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। उदैनि बेरामाव गोग्लैनांनो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। सोरजोंबा एना-एनि फैनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुनजों अनजागोन। गुबुननि नांलाय-खमलायाव बाहागो लाफायैआनो गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। साननाया जाफुंगोन। अदेबानि लोगोफोरनि हेफाजाबाव खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। समाजाव मोजां मान सनमान मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। दिनै सैमाफोरनो ओंखाम जाहोनो हायोब्ला जोबोर मोजां बोर मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना वृश्चिक राशिनि थाखाय मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैनो हागौ। न'खराव बिदा-फंबायनि गेजेराव एना-एनि सोमजिगोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। हाखु-दाखु जेबो खामानिखौ दामाव। गोसोखौ लोरबां मोनगोन।
गुबुननि बोसोनजों खामानि मावनाया गाहाम जागोन। खामानिखौ मावनो गोसो जानाय नङा। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। मोनायाव गाइखेर लोङोब्ला मोजां जानाय नङा। धनु राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरनिफ्रायबा धोन एबा रांखावरि मोननो हागोन। देहाया मोजां थागोन। गुबुननो रां हावलाद हरैयानो गाहाम। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां नङा। मकर राशि दिनैनि साना मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। हरखाबै सोरनिफ्रायबा धोन मोननो हागौ। बेफार फालांगियावबो दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मान सनमान मोनगोन। सुथुरा दिनै नोंजों जेनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरनिफ्रायबा धोन मोननायनि आसा दङ। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव दिनैनि साना जोबोद मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। फरायसाफोरनि थाखायबो दिनैनि साना जोबोर मोजां। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां रांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। सोरबाया नोंखौ मेगन खेबखुमागोन। रावनोबो रां हावलाद हरैयानो गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो आं खावलायनो लुबैयोदि जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव गावबा गावनि राशिखौ नायबाय थायो आरो मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।